खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम बिथां सारमोननि मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामनो नोंथांमोनजों जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायनो थाखाय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आं बेखौनो मिजिंथिदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालाजासे जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनावहाय मा मोनसे लाब मोनदेरबावगोन होननानै आङो बेखौनो नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर ओमफ्राय आंनो मा रोखोम कमेन्ट आंनो लिरनानै हरदों नोंथांमोना आं खोन्थानि। थ' बिथांनि नामानो जाहैबाय जयन्त नार्जारि। थ' बे समाव आङो बिथां जयन्त नार्जारिखौ आङो वेलकाम खालामदों स्पेसियेलि दिनैनि बे बिथांनि कमेन्ट भिडिअआव। ओमफ्राय जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो आङो मिजिंथिहरदों। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो बे समाव खोनासंनि बिथां जयन्त नार्जारिया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथाङा बाइबेल सिरिजों लोगोसे आंनो लिरनानै हरदों। बिथाङा लिरहरदों 2 थेसलोनिका 3 बालाबनि 10 सिरि मिथिबायना बेखौ लानानै लिरहरदों। ओरैबायदि लिरदों बाव सोरबाया मावनो गोसो गैयाब्ला बियो ओइदिन जानोबो नाङा। बे बाइबेल सारिनि सायाव कन्टेन्ट लाबो ब्रादार। मानोना आथिखालनि बर' सेंग्राफ्रा जोबोर अलसिया जाथारबाय। रांखावरि आरो धन सम्पति ओरैनो मोननो लुबैसै। जों मानो वर्क कालचारखौ नागारलांखो बेनि सायाव मेसेज लाबोनो खावलायहरबाय ब्रादार। खोनाबायना? दायो जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै बिथां जयन्त नार्जारिनि कमेन्टखौ खोनाबाय। थ' बिथाङा मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों आंनो कमेन्ट लिरनानै हरदों आरो बिथाङा बुंदों मा होननानै बुंदों माने आथिखालनि जोंनि बर' सेंग्राफ्रा बिराद अलसिया जाबायनो मिथिबायना। ओमफ्रायहाय मा जाबाय ओरैनो रांखावरि सम्पति मोननो लुबैसै होननानै बिथाङा लिरनानै हरदों। आरो बेल' नंबावा मा होननानै बुंबावदों जों मानो वर्क कालचारखौ मानो नागारलांखो बेनि सायाव माने भिडिअ लाबोनो बा मेसेज लाबोनो थाखाय आंखौ खावलायहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौ जों बर' जाथिहा मोनसे गावनि आंगो वर्क कालचार दङ ना। गावनि हारिनि मोनसे जोंहा बर' जाथिनि मोनसे मावनानै दांनानै जानायनि मोनसे कालचार जोंहा दिनै दङ। दिनै गोबांथार नंगौबो जोंनि बर' सेंग्राफ्रा बा जोंनि बर' सेंग्रा ख्रिस्टियानफ्रा ना मावनाय दांनायफोरखौ दिनै नागारलांनो हमदोंसै। ओमफ्राय मा जानो हमबावदों बिथां जयन्त नार्जारि बुंनाय बायदि ओरैनो उन्दुनानैनो जिरायनानैनो धन सम्पति रांखावरि दिनै मोननो लुबैसै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बिथां जयन्त नार्जारियाना मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों बिथाङा आंनो बेखौ फोरमायहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव ना बे संसाराव जों जेब्लासिम गोथाङै थांनानै थागोन बे थास'लाइनि जिउखौ लानानै जोंथ' मावनानै जाथारनो नांगोन ना मा मोनसे खामानि मावनानै जाथारनो नांगोन ना मा होनो साख्रि मावग्राफ्रा साख्रि मावनानै जानो नांगोन आरो साख्रि मावैफ्रा बा साख्रि मोनैफ्रा साख्रि गैयैफ्रा ना हाल खदाल मा मोनसे बिजनेस बा मा मोनसे खालामनानैबो जोङो थांनानै थासान्दि बे साननैसोनि जिउखौ लानानै जोङो दैदेनलांनो नांथारगोन आरो थांनानै थानो नांथारगोन आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय बेल' नङा इनायनो दुखुनांथाव बाथ्रा बियो नंगौ बाथ्रा बिथां जयन्त नार्जारिया बुंदों नंगौ
जोंनि गोबांथार ना बेबायदि मानसिफोर दं जोंनि बर' सेंग्राफोर ना खामानि मावनो बायो ओमफ्राय जे जोंनि हारिनि मावनाय दांनाय बेखौ दिनै नागारलांनो हमबाय माबि बिजनेस बा बायदि रोखोम दिनै ना मावनायजों लोगोसे मावबाथ' साबसिनसो जाबावबाय आरो सोरबा सोरबाथ' मावथारलिया आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय बिथांमोना उन्दुनानै सिमां नुयो ओमफ्राय बिथांमोना थाखा फैसा मोनजानो लुबैयो ना ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आरोखि थ' बेखौनो आङो नोंथांमोननो रोखायै फरायनानै खोनासंहोनि बेखौ बाइबेलाव मा बुंदों 2 थेसलोनिकिया 3 बालाबनि 10 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन 2 थेसलोनियान्स चैप्टार 3 verse 10 आवहाय बाइबेलाव बेबायदि लिरदों जोङो नोंसोरनियाव थानाय समाव नोंसोरखौ बुङोमोन सोरबाया मावनो गोसो गैयाब्ला बियो दाजाथोंबो खोनाबायना बाइबेलाव बेबायदि बुंदों ना पौल मोना बे बाथ्राखौ बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थेसलोनिकियान मण्डलीनि फोथायारि बा बिश्वासीफोरखौ अलसिया नुनायखाय बिथांमोना मावनो फोरोंनायमोन दांनो फोरोंनायमोन ना बायदि बायदि खालामनो बिथांमोना फोरोंनायमोन मानोना बै समनि बे मण्डलीनि बिश्वासी बा फोथायारिफ्रा इनायनो अलसियामोन आरोखि इनायनो अलसियामोन बेनिखायनो बेखौ पौल मोना बे बाथ्राखौ बुंदों जेब्ला पौल मोना बिथांमोनजों लोगोसे दंमोन मा जोङो नोंसोरनियाव थानाय समाव नोंसोरखौ बुङोमोन आरोखि मा सोरबाया मावनो गोसो गैयाब्ला बियो दाजाथोंबो आरो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरना सोरबा इनायनो खस्थ' खालामग्राया मावा दाङा ओरैनो जाग्राखौथ' नायनो हाखाया रागसो जोंखायो दुखु मोनो बेनिखायनो मा दाजाथों होननानैबो बुंखायो आरोखि ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा पौल मोना बै समावहाय बिराद सान हर खस्थ' खालामोमोन पौल मोना सानावबो मावोमोन हरावबो मावोमोन थांना थानायनि थाखाय इनायनो खस्थ' दिनै बिथांमोना दिनै मावोमोन होननानै जारिमिना दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों आरो जारिमिना जोंनो मिथिहोदों दे बै समनि थेसलोनियान मण्डलीनि मानसिफ्रासो अलसियाथारमोन मावथारामोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बेबायदि अलसियाखौ नुनानै पौल मोना सोंखारिदों आरोखि मावैया दाजाथोंबो आरो दिनैबो ना जोंनि थाखाय जों जुदि अलसिया खामानि मावनो बायोब्ला मावाब्ला दिनैबो जोंखौ सोंखारिगासिनो दङ बा दिनैबो जोंखौ जोंनि बिमा बिफा जोंनि बिदा फंबाय ना जाथि बंस जोंनि उसुं खाथिनि गामिनि मानसिफ्रा दिनैबो जुदि जों अलसियाब्ला नोंथाङा जुदि अलसियाब्ला सोंखारि जाखागोनखा आरो सोंखारि जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आं दहाय एसे गिबियाव होनबाय जों जेसेदिन बे संसाराव थांनानै थागोन बे साननैसो थास'लायनि जिउखौ लानानै जोङो मावै दाङै जों जानो नांथारगोन साख्रि मावग्राफ्रा साख्रि मावनायजों बिजनेस मावग्राफ्रा बिजनेस मावनायजों हाल खदाल मावग्राफ्रा बेफोरजों थांनानै थानो नांथारगोन आरो बेखौबो जुदि मावथाराब्ला अब्लाथ' निस्सय सोंखारि जानाया जोंनियाव फैगोन सफैगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बेनिखायनो ना दिनैबो बे बाइबेल सिरिया जोंखौ सोंखारियो दे दिनैबो बे पौलमोननि बाथ्राया जोंखौ सोंखारिदों जोंखौ जुदि सोरबा अलसिया ख्रिस्टियानफोर दङब्ला मावनो बाग्रा ना अलसिया जुदि बर' सेंग्राफोर दंब्ला मावनो बाग्रा दिनैबो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला सोंखारियो आरो बुङो जे अलसिया मानसिया दाजाथों ओरैनो थाथों बिथांमोना जानोबो नाङा खामानि मावनो बाग्राया दिनैबो जोंखौ सोंखारियो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला नोंथांमोननो गिबियावनो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनि थ' बेखौ आं खोनासंनो सानदों फरायनानै जागायजेननाय 3 बालाबनि 19 सिरि जेनेसिस चैप्टार 3 verse 19 बेयाव बेबायदि लिरदों गोथार बाइबेलाव दै नोङो हाजों लोगो जाफिनागौ मानि नोंनि खाफालनि गोलोमदैफोरै नोङो ओंखाम जानो नांगोन नोंखौ हानिफ्रायनो लानाय जादों नोङो हाद्रियानोखा नोङो हाद्रिजोंनो लोगो जाफिननो नांगोन खोनाबायना मा होननानै बुंदों बाइबेलाव जेब्ला जोंनि
बिफा गिबि बिमा गिबि आदम आरो हवाया सैतानजों बुरखायजानानै जिबौजों थगायजानानै इसोरनि आयेनखौ सिफायो बारसियो बे समाव इसोरा दुखु मोननानै ना जोंनि बिफा गिबि बिमा गिबि आदम आरो हवाखौ सावहोदों जों सुबुं माहारि बा हारिखौ बै समावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा बादा होखादोंमोन बिथांमोनखौ नोंसोरो बिसोरखौ बा बेखौ दांनोबो नाङा जानोबो नाङा ओरैफोरबायदि बादा होनानै दोनखादोंमोन नाथाय जिबौजों सैताननि बुरखायनायावहाय ना बिथांमोना हमथानो हायालाबानो सैताननि खोथाखौसो बा जिबौनि खोथाखौसो खोनासंनानै जादों आरोखि थ' बेवहायनो इसोरा दुखु मोननाय बोराबनाय सफैनानै बे बाथ्राखौ बुङासै मा नों हाजों लोगो जाफिनागौ मानि द्याट मिन्स जेसेबां जों गोथाङै थांनानै थागोन ना बै समनि घटना जोंनि खाफालनि गोलोमदैफोरखौ फसरनानै मावनानै दांनानै खस्थ' खालामनानै जों दिनै जानो नांगोन होनना बुंदों आरो नोंखौबो दिनै बे बाथ्राया दिनै जोंनियाव जाफुंबाय ना जोंनियाव दिनै बे बाथ्राया जाफुंबाय जों दिनै खाफालनि गोलोमदै मोदोमनिफ्राय गोलोमदै फसरनानै बिखानि थैखौ दै खालामनानै जोङो दिनै जानो गोनां जादों ना जों साख्रि मावग्रा जानो हागौ ना बिजनेस मावग्रा जानो हागौ जोङो हाल खदाल हालेवग्रा आबादारि जों मानसि जानो हागौ जोंनिफ्राय मा खस्थ'नि गोलोमदै जोंनि खाफालनिफ्राय जोंनि मोदोमनिफ्राय दिनै ओंखारो आरो जों दिनै खस्थ' खालामनानै जानो नांदों मानो बे इसोरनि सावनिफ्राय जों दिनै बारग'वाखै ना आरो दिनै बेबायदि मावनानै जानांगौसेयावबो जुदि एसेबो मावथाराब्ला मा जाबावगोन दे सोंखारि जागोन बेयो सोंखारि जाथारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनोसैलाय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 13 बालाबनि 4 सिरि प्रverbs chapter 13 verse 4 आं फरायनाय जिसुनि मुङै बेयाव ओरैबायदि लिरदों अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन खोनाबायना बाइबेलावबो ओरैबायदि बाथ्रा बुंबावबायनो अलसिया मानसिफ्रा जायहा खामानि मावा बिथांमोनबादि अलसिया मानसिफ्रा जेखौखि हास्थाया मानो मोननाय नंथारा अलसियाब्ला नाथाय मावथिफ्रा जेखौनो हास्थायगोननो बिथांमोना मोनगोननो मानो बिथांमोना ओरैनो खस्थ' खालामनायखाय मावनायनि फिथाइखौथ' बिथांमोना मोनथारगोन नाथाय अलसिया खामानि इसेबो मावथाराब्ला ना बिथां जयन्त नार्जारि बुंनाय बायदि ना जिरायनानै ओरैनो थानानै जुदि धन सम्पति मोननो लुबैयोब्ला रांखावरि मोननो लुबैयोब्ला ना अलसिया मानसिफ्रा मावथाराब्ला माबोरै मोनगोन दे मोननोथ' हाथारनाय नङा बेनिखायनो बाइबेलाव ओरैबायदि बुंखाबाय अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो मोननाय नङानो मोननो हाया मोना बियो मोनथारनाय नङा होनना बुंथारदों नाथाय मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि बर' सेंग्राफ्रा बा बर' ख्रिस्टियानफ्रा बा जों बर' हारि बर' जाथिफ्रा मावथारनानै जानो नांगौ मावनांगौ अब्लासो जोंनि लुबैनायफोरखौ जों सुफुंनो हागोन नङाब्ला जोंनो सोर होफैगोन नो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बे बाइबेल सिरिनिफ्राय जों दिनै बेखौनो सोलोंनो हायो जों दिनै अलसिया जानो मोनथारनाय नङा नङाब्ला जोंनि लुबैनायखौ जों मोननाय नङा अलसिया जायोब्ला जोङो मावथि जाब्लासो जोंनि लुबैनायखौ जों मोनगोन जोङो नोंथाङा फरायनायनि बेलायावनो होन मोजां फरायब्लासो मोजांनि फिथाइखौ नोंथाङा मोननो हागोन खामानि मावनायनि बेलायावनो होन मोजां जोङो अलसिया जायालाबा खामानि मावोब्ला खामानि मावनायनि मोजां फिथाइखौ दिनै जों मोननो हागोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय मोनसे बाइबेल सिरिबाव बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 24 बालाबनि 25 सिरि प्रverbs chapter 21 verse 25 बेयाव ओरैबायदि लिरदों जाय अलसिया मानसिया हाबा मावनो इच्छा गैया बियो गावखौनो गाव सिथारनानै लानाय दङ खोनाबायना मा बुंबावदों बाइबेलावहाय मोनसे फरायनानै खोनासंबावनि आङो बहाय ओरैबायदि लिरदों जाय अलसिया मानसिया
हाबा मावनो इच्छा गैया बियो गावखौनो गाव सिथारनानै लानायल'। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना? अलसिया मानसिफोरनि थाखाय जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों? जायहा अलसियानो एकदमबारे खामानि मावनो बाग्रा, जिरायनानै थाग्रा, गुबुननि मावनायखौ जाग्रा, जिरायनानैनो धन सम्पति मोननो लुबैग्रा बिथां जयन्त नार्जारि बुंनाय बायदि बेबायदि मानसिफ्रा मा होननानै बुंदोंनो? गावखौनो गाव सिथारनानै लानायनि अनगा बिथांमोना जेबो गैया। बिथांमोना गावखौनो गाव सिथारनानै लायो। नंगौ, नोंहा जुदि जेबो मावनानै जेबो धन सम्पतिजों खामायथारलाबा आरजिथारलाबा नोंथाङा लास्टआव जोबनायाव थैनायानो बेस्ट। माबा मोनसे जायोब्ला नोंथाङा निदान सुंनो हानाय जेबो गैखाया। ओंखायनो मा जागोन जोबनायाव? गावखौनो गाव सिथारनानै लानायल' जागोन जोबनायाव आरोखि। जों जुदि आलसिया जायोब्ला, जोंनि बर' ख्रिस्टियानफ्रा बा जोंनि बर'फ्रा, जोंनि बर' सेंग्राफ्रा जुदि आलसिया जायोब्ला गावखौनो गाव सिथारनानै लानायनि अनगा जेबो गैया। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दं बा नायबाय, नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो रिक्वेस्ट खालामो, फैदो दिनैनिफ्राय जोंनि अलसिया आखु, खामानि मावनो बाग्रा बेबहार आखलफोरखौ गारनानै जोङो मावथि जादिनो आरोखि। जेन' जोंनि हास्थायनाय लुबैनायखौ जेन' जोङो मोननो हायो, सुफुंनो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय जे अलसियाफ्रा जेबो मोननो हाया, बिथांमोना गावखौ सिथारनानै लानायल', नाथाय मावथिफ्रा जेखौनो हास्थायो बेखौनो मोननो हागोन। बे बाथ्राफोरखौ खोब गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै बिथां जयन्त नार्जारिनि कमेन्टजों लोगोसे बे गुसुं भिडिअखौ आं दिनै बेयावनो दोनबाय। गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। गोजोन्थों, खुलुमबाय।